हामबाय जत हास्तानि लुगरनो तिनि जतन साइमनो हायुं हा गनांगै जतन तिनि ओ सालो फुंकसांनि जराव इंटरनेशनल ऑफ द वर्ल्ड इंडिजिनियस पीपल डे तिनि जानिजा कल्चरल जानिजार सिनिमं जानिजार सिरिसिटी अबाहाय सिनि गानमुं चुमरनो लुगरनो फुनुनान बागै अबाहाय तिनि साल तिनि 1994 BC सिमिं वर्ल्ड इंडिजिनियस पीपल डे पाले फेमिनी ताबुक 2026 BC 32 years इनका 32 बছर इनका ताकलाई बाइंके वर्ल्ड इंडिजिनियस पीपल डे पाले फेमिनी बेलेखिनो ताबुक जरा रोंसिरोङै दंनाय स्पेशली यूथ्स अपकमिंग नेक्स्ट जनरेशन जरा अबाय कानमुं चुमुंरनो साइमान बागै बर'नि तिनि साल तिनि ओ सालो फाइवै साइमानथों सिनिथों बायदि मेदाम अबायनो तिनि आगरतलानि सार्केल हाउस जों अरन सिमिं कुथुम लाइमानि रवीन्द्र भवनाव जों प्रोग्राम खालामनाय नुइ मानखाना आंनि कलको मेदाम सं एमएलए मेदाम सपना बै आंनि yang किला आमजायनि आंनि मेदाम रतिबाला जमातिया आंनि जतनु आंनि सिनजां मामांनो जों बर' बेखौ सालायनाय तिनि अ सालनतै वै बुसि जाति तिनि प्रसारण बागै इम्पोर्टेन्स एकेबा नांगुमानि अमाहाय कान मुसुमरनो माने चुमना नांखा बर' तैमनि सालायनाय ताबक फाइ दंनाय रोंसिरि दंनाय सिक्लातै सिक्लि अबाहायरनो तामुक बर' कक गोजानो मोजां तिनि सालनतै वै ओंके अबरन जों थिसलाय सार दंगे थि टेक्स फैसि मेदाम पुराना लामसको हामबाय नरनो लामसको तिनि तो बेलायखनो दंथंजांनाय साल हायुं हा गोनाङैनो जतनो सुदु तिप्रासा सिमिंया बुकुं बारा 19 दफा बा 20 दफा सिमिंया सारा वाल जरा अबाहाय गानमुं जोमुं अबाहाय जानि जा कालचारनि अबाहाय फुनुनान बागै सु फुनुनान बागै बुसि जाति इम्पोर्टेन्ट ताबक रे अपकमिंग नेक्स्ट जनरेशन ताबक रोंसिरि तनेरनो बमहाय कक जारमु तने मेदाम हामबाय जत हायुं हाकतरनि जत इंडिजिनास बा जत बरकनो पाइपले हामजाक मा याफारो ताम हिमालय तिनि बेलायखनो खातम खाजानि बिसिंतै तिनि 9 आगस्ट 2026 तिनि और सार्किट हाउस नि सिमिजों रवीन्द्र भवन न जों प्रोग्राम खायनाय रैली खायनाय तिनि और जों जतन जमायदों दंगो क खा अमा हाइसे तिनि जे इंटरनेशनल डे तामका वर्ल्ड इंडिजिनास पीपल्स नि अब बेलायखाय नांकुक माने बेलायखाय गुरुत्वपूर्ण अब बेलायखाय नांमानि दिन तिनिनि ताम हिमालय जों जे विश्व माने विश्व आदिवासी दिवस नि हिनजागो विश्व माने सारा वर्ल्ड नि पृथ्वीनि जत इंडिजिनास जत आदिवासी माने आदि माने गोजाम जे गोजाम बर' रक कुसुं कुसुं तंगै थानाय पयलानि सिमि तंगै फायनाय अ बर' रक तिनि जे अमहायको कुथुमबै बिनि सिनिमुं कमानानि किरि जागै बिनि अधिकार नि बागै बिनि कानमुं चुमुं तैमुं निनि परिवेश निनि कानमुं रक कमाना जागै बिनि इतिहास कमाना किरि जागै न तिनि ओ अधिकार मानानि बागै बा गोथां तंखौ हनै परिचय दिनानि बागै न तिनि अमहायकै अ दिननो पाला लायतलायो आं सानानि मुसुंगो तिनि अब जरा पयलानि सिमे जरा इंडिजिनास पीपल्स वर्कर्स कासा ग्रुप कमिटी जे खानाय रक 1982 बर कासा कमिटी खाका बि ब कमिटी नि उद्योगे 1993 अब आ समयो निनि इंको जेनेबावो अब घोषणा जाखा घोषणा खालाय जाखा ओंखाय घोषणा खायमानि 1994 नि सिमिं कांगाय अब चालु ओंखा माने अ सालनो 9 अगस्त न तैनाय जों गोथां तंखौ हनिनाय जों पालायमाखा अ 9 आगस्ट न इंडिजिनास विश्व आदिवासी दिवस हिसाबै ओंखाय तिनि आं अबसे सानान मुसंगो सारा पृथ्वीनि जे विश्व जरा आदिवासी जरा गोजाम आदिवासी बर' रक तंनाय बिर बर'नि
বা जोंनो खबुई চিনি যে কানমুং চুমুং কামাই টংমানি যে ভাষা অনেক বড় অনেক অনেক রাজ্যনি অনেক রাজ্যওনো ভাষা রকমা উইনাই বিলুপ্তিঙ্গি থাকা মানে ও জাत কমাই থাंबाका আমহাই রক বতंगो दा फियाबा जोंखो कमायाखो भाषानि अधिकार माने नि नांनाय जे बरकनि भाषा कमाखा माने न ब अ बंश कमाखा फियाबा जों भाषानि तुइ भाषा अधिकारनि तुइनाय जों ता बर' रोमानि स्क्रिप्टनि तुइनाय जों दाबि खालाय दङ आबो दाबि खालाय दङ माने न जों कमाना किरिजाक मानि ताबो जों कमाना किरिजाक दङ ताबो जों परिचय दङ जों ताबो कमायाखो भाषा कमाखा माने न भाषानो जों गुरुत्व मारिनाय जिनि कानमुं चुमुं तुइमुं चामुं लुकमुं निनि दैमा दैसा जतनो जों गोथां मातरिनाय दिनै आं साननानै मोजां दिनैनि जे मटु दिनैनि जे मटु गांगो तमनानि चारे आचायनाय जे कुमाजक नीति सामान्य अब ब्लैक ही काम वानसोगो आकोय जों दिनै अबनो मटु नारेखा ओ कुमाजक जों बाक्सा सिसिनिया खुना दिनै जारा चेराय रक कुमाजक मानि न कुमाजक तामनो हिमे ताक तो नार्स रक दङ डक्टर दङ नार्स बायनो अमथाय रक राविनाय जे चेराय न काहामके तिसाव अमथाय जो दिनै लांमा हाजि अमथाय न दिनै लांमा ओ अमथाय न बुसुक जरति रादानि बर' खानानि अमथाय बुफ्रुका आबरबो जों सायमाननो दरकार तामगा जों थिं जों बुमा हिसाबै जों चेराय आचायो जों चेराय आचाय फानो जों अमथाय न राया राना हिंके कुमाजुक सेराव कुमाजुक बो कायसा चेराय न थांगे तिसाव हाजि बिनि लाइफ न बिनि जीवन न थांगे तिसाव बा अमथाय राविनाय बुसुक जरा बुसुक अनुमान खाय राखाय चेराय गोथां दंनाय आबो कुमाजुक न सिउ अमो हाय कुमाजुक नि जे तिनि रि मानि अब बेलायखे काहाम तामगा चिनि चेराय रक कुमाजुक रक सिनिया दङ ताबुंगा हंकाय नेट जुग फेक जुग 5G इंगि थांगा अजरा रगो अजरा रक नि चेराय रक बा सिगला रक आगि ओ कुमाजुक बै मानजागे रक बरक सिनिगला इंगा तामगा हंका अबरक न जों हेति पेमेन्ट ता तो सिनि नाय तेरे खाय अमका एनालाइज खालायलाय बा इतिनि इतिहास न रखसावै अम हायके सिनि नाय तामगा बाक्सा बर' रक सराय रक साइमेना वायं तामनो हिन जों जे चेराय आचायखाय न जे जों वायं रक हिलमा रक चिनि रोसापमुं बेलाय खाय आबो चिनि इतिहास बेलाय काहाम उंको तामनानि चिनि तमुं चामुं बेलाय खाय आबो परिबेस बाय गदाल जा खायजो हायुं हाताय न बार बाय गदाल जा चिनि त्रिपुरा बारो रोचाप मानि दं जों आबोनो सिकामानानि रेगलाक चिनि हांगै चामानि चिनि गदक चाखै जातां चिनि आवान बांगै जे आवान बुथाय आबरक चामानि ताबु तो अनेक बर' रं जोंगा चिनि इंडिजिनास नि बादेबो अनेक बर' रक चिनि ओ आवान बांगै बुथाय रक न बरक सनाबो आगय बरक अम हायके बिजनेस रक खालायगा अम हाय रक ताबु उंनि दंगो जों दिनै रिसाति मानि अरिसार गताबु अम हायके न जे सारा बिचो न रिसा ताबु चिनि अब डेभलप उंनि दंगो जों हाय न आचाय फेमिया चिनि हा दंगो चिनि कानमुं चुमुं जे बरकनि इतिहास करै जे बरकनो कानमुं चुमुं करै बिनि सांस्कृतिक बिनि कालचार बिनि किछु करै अबर रकनि राज्य करै हायसि ओंखाय चिनि कानमुं चुमुं तमुं बेबाक न दङ हायसि चिनि इतिहास दङ अ हाबो चिनि हायसि चिनि हा दङ अ हानो रखा खायनानि दाय चिनि कानमुं चुमुं ति हे तरिनानि मुकुमु न काया माया हिसेबे जों नारखै तरिनानि अबरक जों खरक जानिया जों जत इंडिजिनास जारा हाव दंनाय रक जतनो मा चाय दंनाय जों ताबो गोथां दंखौ हिनाय सांबिधानिक अधिकार से जों नांगौ आ जागाव जों मा दंलायनाय माय बेलायखे नांमनि कक सागा जत लुकुरनो कक जार खातिनि ओ साननो तेबै अंगे ते खरसा बे मेदाम आमबाय बेलायखे जरानो नाबै चिनि सांजात कक तुमाबो ते खरसा बायसन कक साय बरंना आनि कि लाम जायनि न रतिपाला जमातिया बाय जों कक सालिनाय बिसोर जाथाय इम्पोर्टेन्स दिनैनि हायुं हा तामि सानाय तामकमो बैसारोनि साल इंडिजिनियास पिपल दे जतनो न तिनि कक जानायबो ताम सानाय बेलाय के हामबाय जरानि बागै तिनि बेखे वर्ल्ड इंडिजिनियास डे चिनि
हायुं गोनाङै हानिबो सारकनि साल नै बालायजाक माने आबो बेलायखौनो जोंनि खातंमानि कक दंथकमानि कक सिनि मुं जोंनि गानमुं जोमुं गावमुं बेबागनो जों हानिबो सारकनि बिसिंथिनो सिनि जागै दं आबोनि बागै दिनै जों जरानो मानखा जरानो मान माने बागै जों बेलायखौनो दिनै खातं लायजाक जों जतनो खाबाय खुबायखौनो दंथकैनो जों दिनै वर्ल्ड इंडिजिनियास डे माने तुमा जोंनि सय हानिबो सारक इंडिजिनियास डे बागै जों बेलायखौ खातं लायजाक आबोनि बागै फायदो जों जतनो जे जोंनि हानिबो सारक ना आं कयानि मुसुगु जोंनि गानमुं जोमुंनो जों थांना रोगलायनाय जोंनि जामुं नमुंनो जों थांना रोगलायनाय जों बद्रे बरबो सिखांगो जोंनि डेभलप फायमानि जरा फाय दंबो जोंनि गानमुं जोमुंनो जों खिबोलाया फायदो जों दिनैनि साल' जों दंथकलायनाय खातंलायनाय जोंनि ट्रेडिशनेल जोंनि गानमुं जोमुंनो थांना रोगानि बागै जों सुजुगनो जों मानै दङ फियाबा जों ओरैनो जोंनि एडिसि जोंनि त्रिपुरा हानि ओंखाय जोंनि तेकिसा जुदा तारमाने इंखे जोंनि अरंखे तै जुदानि फायनाय रगनि आमदारसे जों मातं माने हायख्लाय हायनि बागै जों फियक जाक सुखा हय माया बयनि देशआव हंखांखे बयनि हाखतरगो हंखांखे बय फियक जाक सुखा जों मान सुखा हनै बोखाबायनो दंथगै मानो जों हंखांखे दंथगो जोंनि हाथै जोंनि दफा तै जोंनि गानमुं जोमुंनो नारगै दंनाय हनै हनैबो जोंनि बोखाव गायसा जाजाक जोंनि दुख दङ जोंनि राइट जोंनि अधिकार न जों टोटेलि माने माइना खङै दङ आबोनि बागै फायदो जों दिनै समाय दाङै बोखावो समाय दाङैनो जों जोंनि हा दै दफा दै जोंनि गानमुं जोमुं जोंनि हानिबो सारकनो जों रक्षा खालायनि बागै बुसखाङो आगलायनाय आसोंनो आंनि कयमुं आसोंनो आंनि कबमुं जतनो हायनो हेपि इंडिजिनियास डे हामबाय दिनै बागै कलाम जों सालायखा बेलाय नाखौ मोनबाव सालायमानि बागै हामबाय जतनो खुलुमबाय हायुं हा बुसारकनि सालो हायुंनि जत लुकुरकनो हामजाकमा तै खुलुमा याफारो TTAADCनि बोखागतै हानि बुसारकनि हुकुमु मुकुमु बुनिसोलाय जुदा बुनिसोलाय कुचुक बुनिसोलाय खतर हानि बुसारकनि कानमुं चुमुं रोचामुं मुसामुं चामुं बेबाग बेलायखे बलायजागो हायुंगो जों TTAADC हायुं हा बुसारकनि सालो दियायो हानि बुसारक तैबो कुचुको काथुन तै हायुं गोनांगै सिनिमुं मानथुन